टटेलि बन्द खालामनांगौ माने बेफोरखौ गावनानैब्लाबो मोनजाखाया मोजां मानसि जाखाया I am going to explore Manas jungle today. You are very near to me with binocular. I am feeling the nature with my binocular. It's a very beautiful green plant. दिनैनि भिडिअआ नैबे रेजर्ट दाउमासार रेजर्टनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन आरो नैबे भिडिअआव स्क्रिनाव टटेलि होनानै दोनगोन नाम्बारखौ होनानै दोनगोन बे फन नाम्बारावहाय नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै बावहाय थाफैनो हागोन आरो बे रेजर्टनि दाउमासार रेजर्टनि ना बिगोमाखौनो होनो नङा होमबा बेजोंनो आं एसे खोनासंनानै लानि बे रेजर्टनिफ्रायनो साफारिफ्रा माब्रै जायो आरो बेसेबां जाखो बे रेजर्ट खुलिजेननाया बे दाउमासार रेजर्ट खुलिनाया बेसेबां गोबाव जाबाय एक्चुअली 2021 निफ्राय स्टार्ट खालामदों आरो फार्स्टआव केम्पिंमोन केम्पिंल' खालामदोंमोन ओमफ्राय लासै जोङो कटेजेस बानायलांबाय बिदि आरो ओमफ्राय दा जोंनिफ्राय माने धरक स्टेटआव जाखायोनो ओमफ्राय साफारिखौबो एरेन्ज खालामो जिपसि साफारि रिभार राफ्टिं एलिफेन्ट राइड बेफोरखौ जों सब खालामजोबो आरो बिदि आरो ओमफ्राय धरक जुदि जिपसि साफारि खालामोबा माने आंखौ डाइरेक्टलि कन्टेक्ट खालामनो हागोन बा एलिफेन्ट राइड खालामबाबो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन माने एलिफेन्ट राइडनिया माने 920 पार हेड करि गोलैगोन आरो बे माने डाइरेक्ट माबानि जुनथु फरेस्टनि माने माबायाव आरो अनलाइन टिकेट खालामनांगोन बिदि गासै बेखिनियानो ओमफ्राय बेवहाय जेनेब्ला जों जिपसि साफारिफ्रा बेसेबां बिनि प्राइस आरो जिपसिया एक्चुअलि ओरैबायदि जिपसियाव माने गंसे जिपसियाव खालि 6 जनल' मानसि थांनो हायो ओमफ्राय 6 जनाव 1260 रुपिसआ अनलाइन गेट पास जागोन आरो जिपसि रेन्टआ जागोन 2500 दा टटेल 3760 आरो जुदि एस्कर्ट लाफायोबा 300 रुपिस एक्सट्रा जागोन आरो बियो एस्कर्ट लाफायोबा आरो गानमेन नट कम्पालसारि खिन्थु लानाया मोजां आरो ओमफ्राय 3 आवार्सनि साफारि जागोन बे जोंनि बासबारि रेन्जआव आरो ओमफ्राय आरो जुदि भुटान थाङोबा भुटानबो थांनो हागोन भुटानाव जोंना टटेल प्राय 6 to 7 आवार्सनि साफारि जायो माने धरक इनिफ्राय ओंखारलांबाय लांनानै माने भुटानावबो लान्च खालामहैनो हागोन भुटानाव लान्च खालामनानै आरामसे जंगल साफारिबो खालामना फैनो हागोन आरो बिदि भुटान पांपांसिम थांनो हागोन आरो ओरैनो माबे मासावहाय बबे मासावहाय फैयोबा बेरायफैयोबा साबसिन जायो आरो बेरायनो थाखाय बा बे एरियायाव हाबनो थाखाय मोजांसिन जायो बबे माने ओरैनो बेस्ट टाइमा मार्चनि एन्डिं बा एप्रिलनि स्टार्टिं बे टाइमाव माने एक्चुअलि जोंनि हाग्राखौ सावना होयो ओमफ्राय गोदान माने हाग्रा खिलिफिनो बे टाइमाव माने साफारि खालामनो बहुत बरिया आरो बे टाइमावनो बेस्ट आरो एक्चुअलि साफारि खालामनो थाखाय ओमफ्राय थानाय जानाय माने बावहाय संनाय मानायफ्रा बावहाय बर'आनो गोजा जों एथनिक डिस जों सार्भ खालामो आरो प्लास फास्ट फुडफोरबो मोनगोन चाइनिस आइटेम्सफोरबो मोनगोन बिदि आरो माने बारबिकिउसफोर दंजोबो बनफायार खालामनो हागोन आच्छा बनफायारबो खालामनो हायो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ ओमफ्राय रुमनि प्राइस आरो लोगोसे साफारि खालामोबा जेनेबा हाग्रायाव हाबहैनोब्ला ना नों हमनानै ला मैदेर गाखोनोब्ला बा जिपसि थाङोब्ला मा खालामनानै थांनांगौ नङा होमबा एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जोङो दा एसे जिपसि साफारियाव होलांनोसै एसे नायहैनो गोबाव जाबाय आरोखि जोङो गाखो नायग्राफ्रा थांग्राफ्रा नै आंबो गाखोनोसै बावहाय ओमफ्राय बावहाय बे दाउमासार रेजर्टआव जुदि फैयोब्ला मेइन गेटनिफ्राय फैयै सानजा दावखोथारनानै एकदम बे फार्स्ट गेटनिफ्राय दावखोयै लास्ट जाफैगोन ओमफ्राय नै बावहाय फरेस्ट अफिस दङ ओमफ्राय नै बेनो कन्टेक्ट नाम्बाराखौथ' नै बावहायनो होखाना दोनदों बेनो आरोखि दाउमासार ओमफ्रायथ' आरो गाखोजेनबाय जों जिपसि नामा Yes. I'm going to explore the Manas jungle today. I am going to explore Manas jungle today. You are very near to me with binocular. हागौलै एसे अनस माखौ नायगोन दिनै मा नुयो ना माखौ नायबोजोबगोन माखौ नायगोन होनबाय बेथ' बिराद गिदिर मिस्टेक बिराद गिदिर भुल नामा सासेया लाखाबाय मा बायनाकुलारब्रा ओमफ्राय बेजों आङो गोजाननि जुनारखौ खाथियाव नुनाय नायगोन आच्छा औ नायजों थाबायनाय हनै मैदेरा मासे जिबनाव फार्स्ट टाइम आरोबाव दिनैहाय नैबे मानास नेसनेल पार्कआव हाबहैगोन सिङावहाय मै
मैदेर नुयो मा नुयो नायबोजोबथारसै नै मैदेर नायनोसै ना मा आयं टाइगारबो नायगोन जोङो आदसा एलिफेन्ट गोरा हमथाखा आयं दे गासिबो नों गियो नामा मैदेरखौ हा गिगोन नामा गिया दा दान्दाखौ नुब्लालाय दांनायगोनसो नामा ब्रा नोंलाय नोंबो गिया दा आयं गिखायालै ने सिकिउरिटि लानांगौ अब्लाना साबसिन जायो आरोखि जों ओंखायनो जों सिकिउरिटि सासे लानाय जाबाय दाना लाफिनबाय नै मानासाव हाबोब्लाना बेफोरबायदि टफि लानांगौ जायो मानो होनना बुङोबा हाद्रि दङ हाद्रिनि थाखाय बे मास्कबो जाहैबाय नों हाद्रिबो खम मोनजाबाय बेफोरबायदि आरोखि थ' जिखियानो जाया माने लानांगौ हाग्रायाव हाबोब्ला जों स्टार्ट खालामजेननोसै ओमफ्राय नै बिसोरबो हाबहैगोन ओमफ्राय ओरैबो जोंनो सिकिउरिटि मा दङ गासैबो दंखाजोबो गिनांगौ जेबो गैया थिगासेथ' टेनसन नाय एकेबारे मजबुत ना हाथि साथि खेदिलियो टेनसन नाय आदसा जों बेफोरबायदि गोरा सिकिउरिटिखौ लाखाबाय जाहाथे माने जोंखौ मैदेरफोराबो जेबो खालामनो हाया माखासे नियम निति दङ गेट सिङाव हाबनाय लगे लगेनो माखासे नियम निति दङ प्लास्टिक गारबोनो मोना सिङावहाय क्लिन आरो लोगोसे बथलफोरबो गारबोनो मोना कयेकटा जिनिसखौ मानिनानै सोलिलांनांगोन आरो हाबनायनि सिगां गोरा सिकिउरिटि गोरा चेकिं गोरायैनो नायनानैसो सोयो बिनि सिगां माब्लाबाबो सोग्रोआ नैबे मानास गेटआवहाय ओंखायनो बेरायफै आरो बेफोरबायदि टफि लानानै बेरायनायाबा मोजां आरोखि मानो होनना बुङोबा नै खाथियावनो दंखायो दखान बेफोरबायदि जों हाबलांग्रोनि एसे माखासे नियम निति दङ खोनासंना लानि एसे मा बुंबावो जों एसे रुलखौ मानिनांगौ जानाय नङा ग'प्र'फोरबो लांनो मोना होनदों बेफोरबायदि गाखोफिनबाय हाबलांनिसै एसे माने सिकिउरिटि टाइटखा जोंना जब जाहाथे गिया गिनायबो गैया मानायबो गैया चेकिं नै बेफोरबायदि हाबनायनि सिगां चेकिं खालामो बा माबा माबि प्लास्टिकबो लांनो मोना दै सिङाव माने क्लिन थानांगौ नोंबो माथो मोखां खुगा गोसोम खुगा साथेलायना लाबावदो नोंबो दे आंनि मैदेरजों जुद्ध गेलेहैनोसै गान्दा फिसा दङ बियो फिसा दङ फिसा गोनांसो जा गिदिरथार माने फिसा मासे दङ मा जादोंब्ला हाखौसो उरलुगासिनो दङ फिसा दङ मासे बावहायनो थायो जा मोजां मोना न' कालारनो दाउआ नुबायगौमै बिफाङाव बाबाय मा नुबावगोनथाय दहायथ' गान्दा मासे नुखाबाय गान्दा फिसा गोनां मा थागोन नैबे मोनसे जायगा भिउ पइन्ट दे गाखोनाय नै बेसे बोसोरनि आयौ बेसे बोसोरनि मैसो गंलै बियो माराम जाजोब्बाय नै बा बोरायनानै थैगोबाय बियो ओरैबायदि गिदिरखा नै बेजों सुजानांगौबा मानसि मोजां जागोन नामा गोजौआव थांनि एसे मोनायाव फैब्लाना बेवहाय ओरैबायदि जिब जुनारनो मैदेरनो दाउनो माबा माबि जिब जुनार गासिबो बेवहाय बेरायफैयो आरोखि मोजां दा नै हेलौ थाबायबोथारबाय हा आदसा फैदो होमबालाय ओरै बोराय बुरैनो नायदो दे माजों नायखोलै नोङो एबारावबा हा बायनोकुलार मा मा नुहुरखो हाग्रा दंफां ओमफ्राय फुराना बोराय सुमलि बिफां बेफोरखौ नुहुरदों आरो I am feeling the nature with my binocular. Achha. It's a very beautiful green plant and trees. Wow, nature here. Achha. नोंलाय नों बायनोकुलारजों नायला बिजों नायासै आं नायदो मामि एसे नुहुरजोबो बेखौ दा हमनानै ला जोंनि गेजेराव
बा मानास होन बा काजिरंगा होन बावहाय गान्दाखौ जों बिराद खम नुनो मोनो ओमफ्राय बिनि गेजेरावबो सिखावफ्रा जे गान्दाखौ गावथारनानै बिनो गङाखौ दानख'ना लाङो बावहाय गान्दा गोथैखौ बोखांहैबा नोंसोरनि गोसोआव माबायदि नाङो बेखौथ' जोङो जोबोद दुखु मोनो माने जोङो बिनि थाखायनो नामजादा नालाय जोंहा थसेल' गान्दा गंनि थाखाय जोंहा जोबोर गोनां जोङो मानासखौ फोथांना लाखिनांगौ मानास बा काजिरङा जिखुनु जोङो जाहारखौ जों फोथांना लाखिनाया जोंनि कर्तब्य मैदेराखौनो होन बा जिखुनु जुनारानो जिब जुनारखौनो गावथारबानो खारन नोंसोरनियाव दा जिब जुनारनि प्रति ओरैबायदि अननाय फैबाय नङा होमबा थिगैनो गान्दाखौ गावथारना लांनाय लगे लगेनो बिराद गोसोआ एसे गाबखांनाय फैयो बिखायाव बोरैबा सौखांनाय बायदि मोनो आरो सौखांनाय बायदि मोनो दा जायफोर दिनैसिमबो गान्दा गावथारग्राफोर दं मा खावलायगोन दा बेफोरखौथ' टटेलि बन्द' खालामनांगौ माने बेफोरखौ गावनानैब्लाबो मोनजाखाया मोजां मानसि जाखाया दा बिनि थाखाय जोङो हानायमानि जोङो मोजाङै लाबोनांगौ गावखौनो गाव सेभ खालामनानै गावनि मावनानै दांना जानाया साबसिन जायो दा जों बेफोराव एंगारनानै थायोब्ला जों जोबोद गाहाम मोनो आरो नोंबो थांनानै था जिब जुनारखौबो फोथांनानैबो लाखि नङा होमबा थिगैनो दं हामबायसै आदा बो थांबाय दावबायनाय ओरैबायदि हाग्रा दा जों मा लोगो मोनबावो हर गेजेराव लख्रेलाव दुम ओंखारनानै होयोबाथ' बोरै जानांगौ जाखो गैला अबस्थायानो हाग्रानि मैसो ओइ नै दावरायबो दङ बैथिं मासे मैसोआ हाग्रानि मैसो बियो आयौ गङा खाट्रा बोरायबो एफ्र' खागोलैबो खाथियाव थांबा सफैलायबाय दाना मथनगुरि ओमफ्राय बेखौ उद्बोधन खालामफैदोंसो नै नायदो साइनबर्ड मथनगुरि ओरैबायदि मोजां जायगालै नायहैनोसै मथनगुरियाव फैयोब्ला नैबे बेफोरबायदि साजायनानै दोननायखौ जों नुनो मोनगोन मथनगुरि जायगायाव मोनसे बिल्डिं दङ बेवहाय बे बिल्डिंआव हाबनानै नायोब्ला सिङावहाय मिउजियाम टाइपनि एसे बानायनानै दोनदों जिहेतु मै खर' दं मिथुन मोसौनि दं आरो मैसोनि खर' दं बिनि उनावहाय गान्दा खर' दङ आरो मैदेरनि खर' दङ बे गाहायनिया गान्दा खर' बे गोजौनिया गुफुरा बेयो मैदेर खर' जिहेतु बिसोरो बोरायनानै थैनाय बा बेमारजों नोरजिया जानानै थैनाय लोगोसे बायदि बायदिनो बिदि मै फिसा मै गिदिर बायदि रोखोमनि खर'खौ जोङो बावहाय नुनो मोनो आरो लोगोसे खाथियावनो दंबावो मोसा बिगुर ना बे मोसा बिगुरा बेराम जानानै आर्टिफिसियेल नङा बे मोसा बिगुरा अरिजिनेलखा बियो बेखौ साजायनानै बेफोरबायदि खालामनानै दोननाय जादों जाहाथे बयबो नुलाङो बा नायलांनायनि थाखाय आरोखि जोंख्लाबलायनानै दङ दानिया जाहैबाय फट' खेबनाय बहा गाखोयो नामा ओइ गाखोलायबावबाय नों ओरै जाहैबाय ओरै खावसेजों भुटान गोग्लैबाय जों मेन फिलारावनो गोग्लैबाय आरोखि ना जोंथ' दा नै भुटानावसो हाबफैबावबाय नै बर्डार ओमफ्राय ओरैहाय भुटान हादर गोग्लैबाय ओमफ्राय बै खावसे ओरैहाय सिदा नालाय दा एक्सुवेलि आङो भुटान बर्डाराव भुटानावसो थानानै भिडिअखौ खालामदों दे नैबे ओरैहाय माबा गोग्लैहैबाय बेयो फानबारि रेन्ज गोग्लैबाय आरोखि बेयो ओमफ्राय नै दैया ओरैबायदि भुटानाव ओरैहाय भुटान जोबसै भुटानाव एसे हाबैबावनोसै बैयो टेंकि मोनसे दङ माने बे टेंकिसिम बेरायनानै फैनोसै फटक लायोब्ला सासेया जोंनिया मा जाखोथाय माबा माबि भिडिअ लायाब्लाबो दाय जायो बेखौ ना ने भिडिअ लाखाथारनांगौ दा नोंखौ ओमफ्राय भुटाननिफ्राय बिसोर बबेनिफ्राय फैदोंथाय आच्छा ओमफ्राय नै बिसोरबो भुटानाव बेरायहैदों भुटाना फैदों मानसिसो
गोरोङानोथ' एसे देलाय नोंलाय ओमफ्राय आं उदाया बिदियाव हा आं उदाया भुटाननिफ्राय जों भारत हादोराव थांफिनसै बोरैबा गोग्लैलाङो दसे भुटानाव थाहैनो मोनबाय दान्दिसे सम गिदिंफैबाय मानास नेसनेल पार्कआव भुटानावबो ससे हाबबाय एसे हाबबाय दिनैनि बे फिसा ब्लगा बावहायनो दोनथ'नाय जाबाय